Facebook live ma faikha haikwa press media ni bising tini nokjanani haikwa sanani bai dong ma faikha tini 28 tarik 5 मास 2022 सालाव थांनाय 25 तारिख 5 मास 2022 नि जरावो Facebook ni account गुबै लामा Facebook account दे सामप्लि दे बर्मा हायखेबा सन्दान पत्रिका बरनि जे सन्दान पत्रिकाव जे सिनि टिटि एडिसिनि सारिफा आदं हायखेबा सिनि EM CM ते डेपुटी CM ते MDC बरगनो अनाथ निनि एरे रांसा उहुनै जों सन्दा पत्रिका नुगमानि बनतैनि जों तिनि सिनि ओमपि एलाकाव ओमपि ब्लक नि बिसिङाव खबजाक तैदु PSO जों तिनि एफआईआर खायखबरन दंतै अर तंगु सन्दान पत्रिका 2 नम्बर तो गुबै लामा फेसबुक एकाउन्ट आइखेबा सिनि सामप्लि दे बर्मा बरनि बिरुद्धे जों तिनि एफआईआर खायखे मोबाइल नम्बर जों अर स्राय जों मानखा 8787612369 बरनि बिरुद्धे जों तिनि एफआईआर खायखे सिनि ओमपि ब्लक कमिटिनि पक्षथै अ जागाव जोंनोबो जोंनो सिनि टिटि एडिसि हापां जों बिसाकामनि उलवो तमा सामखायजा खादै सिंगो जों खोनालायखा आबो जों सानानि जों सावानि नांया आबो सिनि पाब्लिक जनगण जतन साइमान अ जरावो सिनि तिप्रासानि बिसिंगो तिप्रासानो सजुता खायबै सन्दान पत्रिकानि बिसिंति जेबा बिसिनि तिप्रासा सिनि EM ते CM सोनो एलिगेशन खाय तमनि आबो जों मानि नामैया सिनि तिप्रा मथा जों एरे ताबो साजाक तंलिया बनि बांगुनो जों तिनि सिनि तैदु PSO जों तिनि एफआईआर खायखा काजे ओ एफआईआर खायमन जरावो तिनि जोंनोखा जों थांमनि ललगे जों तिनि जतन पालगे थां तिनि अर मानजुजाक सिनि वाइट टेप सं जतन तंगु ओ जरावो तैदु PS नि जे इनचार्ज तंनाय एफआईआर नो यासंनानि लनिया आइफानो जों जबरदस्ति जों जेखौ मानानै होनो जों तिनि एफआईआर खायखाबोखा अब जों नायनाय बुसुक जराति बरनि कास चले अब कयदिन परे जों हायनि थांगै जों मनो खुस खायनै खनि हामबाय हायके कक्तमानि बिसिंति साइमान मानि ओमपि PS बाहायनि रिखा एफआईआर मानि ओ ओमपि PS ले अबाहाय एक्सेप्टराव खाता खायजाक ना खायजाया सेम कन्डिशन ओमपियावबो सिनि जे एफआईआर जे कफिनो नारगनानि बर लनिया अमा हायखनो जों नुजाक दं अब जों मानि नामैया जों जदिसि बर तमनो एफआईआर जदिसि तिनि जों जबरदस्ति रयखाबोखा बर जे काजकर्म खायके जों आन्दोलन कतर चलनाय जों अब आसवैतन हायके ताबुक तो तिप्रा सारकनि बिसिंगुनो तिप्रा सारकनो अबायके हामिया सिलचारि तनखा अबायखाय गुजब खाय हायकेबा चायैनो चाव हिनजागि तंमनि न तिले तिप्रा सारकनो बम हायके कक रहनानि मुसुं बनन जों तिप्रा सारनो सिनि जे जनगण रनो जों सानन मुसुबो फेसबुक हायखेबा सिनि सनन पत्रिका वो चाव हि हुजाखेनो अब चाव हाया अब चाव देसे दे पब्लिक सि साइ माने पब्लिक स्राय नगै दंगो आबनो तैनो जों तिनि जे सारा तिप्रानि सिनि तिप्रा सताबो जातिनो हामजानाय दफानो हामजानाय र जतन बासलायजाक जों अब तै मानै नामैया ए जे खिफानो जे फेसबुक एकाउन्ट जे होल्डर हायखेबा जे सनन पत्रिका बरनो जासायखेनि नोंथोंनि जों तिनि एफआईआर बनि